गिबियाव आं बयनिसिमबो गिबियावनो खुलुमग्रोनाय जाबाय। बर'नि खबाम राजा उत्तम चन्द्र गिरखातारि बिथांनि मुङै बाथोन जथुम्माया दिनै बर' थुनलाइ आफादा सालबारि ग्रीनलेण्ड स्कुल फरायसालियाव बेयाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारि खालामदों। बे समावहाय आङो बर' हारिनि थाखाय बर' थुनलाइनि फोथाराव बिथां उत्तम चन्द्र गिरखातारि बिथाङा माबायदि बिहोमा होलांदों आं बेफोरनि सोमोन्दै बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि आरो बिथांनिनो गेदेर फिसाला उत्तम चन्द्र गिरखातारिनि गेदेर फिसाला बिथां दैमारु गिरखातारिनाव आङो सोंनो नागिरदों। बाथोन फोलेरा दिनै बेबायदि बर' थुनलाइ आफादा मोनसे हाबाफारि लादों। बेवहाय नोंथांमोना मा थांखिखौ लानानै हाबाफारि लादों उत्तम चन्द्र गिरखातारिनि मुङै लानानै? बे दिनैनि बे उत्तम चन्द्र गिरखातारिनि दिनैनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै जों माखासे हाबाफारि लानायाव नोंथां बड'लेण्ड खौरां आरो बड'लेण्ड रादाब बे रादाब बुथुमगिरि हिसाबै आरो बे जोंनि माहारिनि आरो जोंनि बे उत्तम चन्द्र गिरखातारि आबौ उत्तम चन्द्र गिरखातारिनि बे हाबाफारियाव नुजाफैनाया जोबोद मोजां जादों। बाथ्राया जाहैबाय जोङो बाथोन फोलेरखौ 3 जुलाइ 2009आव जोङो बानायनाय जादों आरो बेनि जे मेइन उद्देশ্যफोरानो जाहैबाय खबाम राजा उत्तम चन्द्र गिरखातारि बिनि सान्थौ बिनि फिल'सफि बेफोरखौ जोङो बे जोंनि हालामावल' थाया मानो बिथाङाथ' बिथांनि जिखिनि होलांनाय बिहोमा बे होलांनायफोरखौ इयुन जेनेरेसनफोरनि थाखाय आरो जोंनि माहारिया जे बिथांखौ जाहाथे मिथियो आरो मिथिनानै बिथांनि जे आदर्श माखासे जोंनि होलांनाय आदर्शफोरखौ जों फालियो बेखौ बिनि माखासे जों थिनानैनो बे आफादखौ जों दानाय जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै जों दिनैसिमबो खुंगासिनो दं। बिथाङा बुहुमनिफ्राय गोमालांनायाव बर' हारिया माबायदि खहा जालांखो थुनलाइ फोथाराव? बिथाङाथ' बुहुमनिफ्राय गोमालांनायाव गोबां खहा जादों। बे खहाखौ जोङो बुंनानै फोजोबनो हाया। थेवबो बिथाङा सासे रुसि गोनां खबाम सासे राजा होननानै दिनै जोंनि माहारियानो बर' थुनलाइ आफादानो बिजामादै बाय बाहागि खुरमा आरो बिथांमोनखौ गामसा गामसायै गामसा गांसे होनानै जोंनि बाथोन फोलेरनिफ्राय मान बावनाय जाथों बेखौनो आं खावलायनाय थाबाय। बेफोरखौ नायोब्ला बिथांनि सोरजिनाया जोंनि इयुन जोलैनि आरो दासिम थानाय सुबुंफोरनि थाखाय बावनो हायै माखासे जोंनि बिहोमा होलांदों। दा बिथांनि बिहोमाखौ जों अरायबो गोसोखांनानै इयुन जोलैफोरनो जों होलांनायनि मोनसे उद्देश्य बेबायदि जों लाबोगासिनो दं। दिनै बेवहाय मा हाबाफारि लालांखो नोंथांमोना? जोंहा आबौ उत्तम चन्द्र गिरखातारिया बे जोनोम सानजों लोब्बा लाखिनाय जोंहा गोबां हाबाफारि लादों। नोंथाङाथ' उत्तम गिरखातारिनि सासे फिसाला गेदेर दिनैनि बे हाबाफारि लानायाव नोंथाङा माबायदि गोजोननाय मोन्दों गोसोखौ? बर' थुनलाइ आफादादि लादो। गिबियावनो आङो बर' खौरां आरो बड'लेण्ड खौरां बे मोननै रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम गोजोननायखौ बावग्रोबाय। आङो खबाम राजा उत्तम चन्द्र गिरखातारिनि गेदेर फिसाला हिसाबै बे हाबाफारिखौ खुंफुंग्रा आफाद बाथोन फोलेर बे बिथांमोननिसिम गोजोननायखौ बावहरबाय। होनबा बिथांमोना जे उत्तम चन्द्र गिरखातारिनि सान्थौ धोरोमनि सान्थौ आरो खन्थाइगिरि हिसाबै सासे ड्रामाटिस्ट हिसाबै थुनफावथाय सोरजिगिरि हिसाबै आरो सासे समाज सिबियारि हिसाबै बिथांनि जि साननाय मोजां मोननानै बिथांनि जि गासै बिहोमाखौ हमथाबाय थानो जि नाजानाय बे नाजानायखौ आं थारैनो बरायो आरो ओंखायनो आङो बिथांमोनजों सरजाबनानै खामानि मावबोगासिनो। आथिखालाव बर' थुनलाइ आफादाव माबा मोनसे बिबान लादों नामा नोंथाङा? दा आङो जोंनि सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय मोनसे गुदि आफाद रुपहि गुदि आफाद बेनि आं नेहाथारि बिबानखौ मावफुंगासिनो आरो बे हिसाबै आङो बर' थुनलाइ आफादनि जानानैबो बे आफादखौ साबायखर बावबाय आरो आं अरायबो हेफाजाब होबाय थागोन आरो बिथांमोना जेन
बेफोरबायदि हाबाफारिखौ खुंलांबाय थायो आं बेखौ मिजिंथिबाय। साबैसे दंमोन नोंस्रा बिदा फंबाय आरो फिसाला फिसाजोफोर गौतम बिब' सासे थेन्थामालि फेरगातारि, आब'आ बिजामादै बाय बाहागि खुरमा आरो बिथांमोनखौ गामसा गानखायै गामसा गांसे गांसे होनानै आं नैथि फिसाला गेदेर दैमालु फेरगातारि आरो आं सासे फोरोंगिरि आरो फंबाय सासे दं बिथाङा फालांगिरि जौलोथोन फेरगातारि, जों गासै साथाम आथिखालाव नोंसानि आइया मोजाङैनो दङ। दङ। दिनै बे हाबाफारियाव जि बिबार बावजेननाय हाबाफारि बेखौबो आइयानो मावफुंफैदों। बे बानजायगिरि बिथां लहित चन्द्र लंगोन मोसाहारि बिथांजों लोगोसे। फैबाय थानाय समाव नोंथाङा बर' थुनलाइनि मा मा हाबा मावनो होननानै गोसोआव साननाय दंना नोंनि फिलिंसआव? बे बर' थुनलाइ आफादा माखासे हाबाफारि लायो आरो बे मिरु बर' थुनलाइ आफादनि जे बिथोन बायदि जोङो गुदि आफादफोरा मावलाङो आरो जों निजायैबो माखासे हाबाफारि लागासिनो दं दा। गुदि बर' थुनलाइ आफाद हिसाबै हांखोनि जेंनानि सायाव सावरायनाय, माखासे खन्थाइगिरि सोरजिनायनि थाखाय नै बावैसो जों सेप्तेम्बराव खन्थाइगिरि जथुम लिंगोन गासै फरायसालिनि गथ'फोरखौ लानानै। आरो बेनि अनगायैबो जोङो माखासे 18 मे फालिनाय बेखौबो जोंनि गुदि बर' थुनलाइ आफादानो